टेक्निकेलि उसुबिदा जानायनि थाखाय दा बैथिंजाय जिहेतु दा समस्तिखौ बानायथ'नाय जाया जोङो दिनै धोनस्रिनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जों बिथांमोनखौ जों बरायो 16 बा 17 रोजा बे माबाया भटार्सआ जोंहा बेयाव हाबो बिथांमोना जोंजोंनो इउपिपिएलजोंनो थागोन होननानै जोंहा 100% जोंहा फोथायो दिनैनि तारिखाव जों सियर होननानै जों दिनै बुंना लानो हायो इउपिपिएल हान्जाया देरहाखागोन बे सियर जानानै जों दिनै धोनस्रि ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जोंनि स्थायी जि नैबे अफिस बेवहाय जोङो गासै बर'नि मिडिया पार्सन नोंथांमोन रादाब बुथुमगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो आङो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै नोंथांमोनखौ साबायखर बावहरदों आरो गोजोनग्लाय हरदों दिनैनि बे जोङो प्रेस मिट एबा नोंथांमोनजों जि मिडियानि गेजेरजों जि सावरायनो थाखाय जों बेनि थाखाय लेंहरनाय जादों जे जिहेतु थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि दफा मथे जोंहा बिटिसिआव गासै जिहेतु माने सोनाबहा संकसनिफ्राय सानजा 5 नैसिमहालागैमोन बे सिमाया आरो नैबे बिटिआर सुक्तिनि दारारि आप टु गफुरसिमहालागै जेसेबांखिनि बर' बा लोगोसे ट्राइबेल एलेकाफोर दं बेफोरखौ सोसननायनि मोनसे जोङो माने सुक्तिनि धारा जे जों मोननो हादोंमोन आरो बेखौनो मैया आसामनि जोंहा गभर्नर बिथांनि दैदेननायजों बिथांनि माने रिक्स लानायजों लोगोसेयै जोंनि माने बिटिआरनि चिफ मानव गिदिर प्रमद बर' लोगोसे आबसुनि माने आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि नाजाथाबनायजों दिनै जोङो बेखौ आप टु गफुरसिमहालागै जोङो दिनैहाय बेयावहाय जि सिमा बारायनानै जोंहा लानाय जादोंमोन आरो बिनि सिगाङाव गासै 60टा गामिखौ रेभिनिउ गामिखौ जिहेतु बेयाव सोसननाय जादोंमोन आरो बे सोसननायखौ गासै आरो 20टा समस्ति बारायबावनांगौ जिहेतु जोंहा बिटिसिआव 40टा दंखायो 40 दंखायो आरो 20 दाजाबदेरनाय गासै 60टा जानांगौ होननानै जोंहा सुक्तियावनो जिहेतु दंखायोमोन नाथाय दा टेक्निकेलि उसुबिदा जानायनि थाखाय दा बैथिंजाय जिहेतु दा समस्तिखौ बानायथ'नाय जायाखै नाथाय अब्लाबो फैगौ नैबे 2025 मायथाइनि बिसायख'थियाव जि 60टा गामिया दिनै सोसनजाबाय आप टु गफुरसिम बा बिष्णुपुर डिस्ट्रिक्टसिमहालागै सनितपुर आरो बिसिम बिथांमोननि भटार्सफ्रा दिनै फैगौ बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हासिगोन आरो बियो जोंनि बिटिआर सुक्तिनि जे मोनसे मोजां जाफुंनाय आरो जायफ्रा दिनैहाय बेवहाय जोंनि भटार्स हिसाबै फैगौ बिसायख'थियाव नैबे मोनथाम माने समस्तियाव रौता धोनस्रि आरो हरिसिंगायाव बिथांमोनखौ राननानै होनाय जादों आरो बेवखायनो जोङो दिनै धोनस्रिनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जों बिथांमोनखौ जों बरायहरदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर हरदों जायफ्रा दिनै बेखौ मोगथाङाव जाफुंनानै होबाय आरो जोङो बिटिसिनि बा बिटिआरनिफ्राय जेसेबांखिनि दिनै डेभेलपमेन्टनि खामानिफोर दं जौगानायफोरनि खामानि दं बे खामानिनि खौ जोङो नैबे उदालगुरि जिल्लानिफ्रायनो बेखौ मावहरनाय जाथ'गोन खैदिनमाननि थाखाय आरो बेवहाय जेसेबांखिनि भटार्सफोर दं बिथांमोना जाहाथे गोसो गोथारै जोंजों बेवहाय इउपिपिएल हान्जा हिसाबै बेयाव भट होनो हाबाय बा जोंजों फैफाबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर हरदों आरो बरायहरदों फैबाय थानाय दिनाव जाहाथे समाजनि एबा हारिनि आरो जौगानायनि खामानि मावनायाव बिथांमोना इउपिपिएल हान्जाजों जाहाथे थाफागोन जों बेखौ खावलायहरदों आसा खालामहरदों आरो गासैनिसिमबो आङो रोजा रोजा आङो साबायखर हरदों बे धोनस्रि समस्तियावहाय नोंथांनि जितु समस्ति बेवहाय मोनबेसे गामि हाबदों आरो पपुलेसना बेसे बेवहाय गासै पपुलेसनखौ दासिमहालागै जोङो रोखा मोननो हायाखै नटिफिकेसनाव नाथाय बेवहाय गासै 29टा गामि 29टा गामि बेयाव सोसननाय जादों आरो जों मिथिनायाव प्राय 16 बा 17 रोजा बे माबाया भटार्सआ जोंहा बेयाव हाबगोन आरो
दरंनिफ्राय गामि दरसे दङ आरो बिथिंजाय माने बिश्वनाथनिफ्राय गासै 28टा गामि दङ दासिमहालागैथ' मैखोम जेसेबांखिनि दा 28टा गामि जोंहा बिश्वनाथ आरो माने माबानिफ्राय सनितपुरनिफ्राय जि सोनाय जादों बेयो प्राय 10% बर' गामिफोरखौनो दिनै बेखौ माने सायख'नाय जादों दासिमहालागै सोसननाय जादों आरो दा आरो माखासे हाबबावगोन दाथ' प्राय बर' ओनसोलानो बांसिन हाबजेनदों बा ट्राइबेल माने ओनसोलानो बांसिन हाबदों जोंनि मोनदांथियाव माने थांनाय गोबाव सम जिहेतु बिथांमोनाबो माने बिटिआर बा बिटिसि जों थाफानांगौ होननानै बिथांमोना माने थैथां जुजिबोदोंमोन आरो जोंनि सेपारेट स्टेटनि आन्दलन बा आबसुनि आन्दलन बा बिएलटि माने हमना ला एनडिपिनि आन्दलन समाव सोमावसारनाय समाव बिथांमोनाबो बारसोमनानै बे ओनसोलनिफ्राय गोबां माने मदद होबोदों जिउ बावबोदों मुंख्लं जाबोदों ओंखायनो जोंहा फोथायनाय दं आरो बिथांमोना जोंजों थाफागोन जोंहा फोथायनाय दं आरो बिथांमोननि नाजानायजोंनो बिथांमोननि हास्थायनायजोंनो दिनै बे जाफुंनो हाबाय आरो ओंखायनो बिथांमोना 100% दानि जिथु इउपिपिएल सरकार जोंहा प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी दैदेननाय जि इउपिपिएल माने राजनिति हान्जा दिनै सरकार जाबाय थादों आरो बिथांमोननि नाजानायावनो बे जाफुंदों ओंखायनो बिथांमोना जोंजोंनो इउपिपिएलजोंनो थागोन होननानै जोंहा 100% जोंहा फोथायनाय दं दिनैनि तारिखाव जों सियर होननानै जों दिनै बुंना लानो हायो आरो इउपिपिएल हान्जाया देरहाखागोन बे सियर जानानै दं आरो दिनै